हेलौ लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय नै जोंहा रबिराम सार आरोबाव मा खोथा बुंबावखो आरोना जोबजासे नायबानो जाबाय फुल माने इनफ आरो बिथाङा माने मा खोथा बुंदों नोंथांमोना जोबजासे नायबासो बुजिगोन भिडिअखौ जोबजासे नायलांदो बिदिब्ला दा आङो दिनै बेवहाय मोनसे खोथाखौ बुंलांगोन जोंनि बिपिएफनि जायफोर फुराना कर्मि नोंथांमोनहा जायफ्रा दिनै ज' जाफैबाय पार्टियाव बिथांमोना रावबो नङा जोंनि आंगोनि बिदा फंबाय बिब' बिनानावजों जों एखे हारिनि एखे थांखिनि थाखाय सोमावसारबोनाय बे मानसिफोरखौ जोङो जोथोन लानांगोन अनसायनांगोन बिथांमोनखौ गोसोआव आघात होनाय रोखोम बाथ्रा दाबुं उल्टा फाल्टा थानाय समावहाय बाथ्राफोरखौ समालोचना खालामनाय सोंखारिलायनाय बखिलायनाया जायो जोंबो बिथांमोनखौ बखिबोदों बिथांमोनहाबो जोंखौ बखिबोदों बै बखिलायनाय बै होनलायनाया पार्सनेल गावबागाव सत्रा सत्रि थानायनि नङा बे राजनितिनि बेयो कमप्लिटलि प्रफेशनेल जेखौ बुंना बुङो राजनितिनि नोंनि जे धर्म बेखौ नों पालन खालामदों गावनि जानानै गावनि हानजानि जानानै बाथ्रा बुंनाय नोंनि हानजानि जानानै बाथ्रा बुंनाय बे जाबाय राजनितियाव थानाय मानसिफोरनि भाष्य गावनिखौ जाहिर खालामनो थाखाय मालायनिखौ समालोचना खालामनानै दाय होनानै बे दलखौ माने फोजोबलांनाय दा बे हिसाबै बुंबोलायबाय बेखौ दिनै व्यक्तिगत जिबनाव जोङो गोसोखांलायनानै बे मैया ओरै बुंदोंमोन बे दाख्लै ओरैमोन बे उमुगाव जोंनि मानसिखौ ओरैबायदि खालामदों जोंनि मानसिखौ ओरैबायदि होनदों फुराना खोथाखौ लोङै जायै दारायखा मालाबा बहाबा सोरनावबा सावरियाव बादालियाव थांनानै लोङै जायै समालोचना खालामनाय बेखौनो रायखांफिननानै आरोबाव गोसोआव आघात होनाय दुखु होनाय बेखौ दाखालाम राजनितियाव जाय जेराव गोसो बेवहाय थानानै खामानि मावनो हायो जाफुंनाया आलादा मोनजायैया आलादा होमब्लाबो गाव जेखौ मोजां मोनो बावहाय राजनिति खालामनायनि मोन्थाया बयहाबो दं बे भारतबर्षनि राजनैतिक दल बा राजनैतिक सिस्टेमनि मोनसे केरेक्टार आरो बेवहाय थानानै खामानि मावनाया अपराध नङा इउपिपिएल खालामदोंबा सोरबाया बिजेपि खालामदोंबा सोरबाया कंग्रेस खालामदोंबा बियो दायनिगिरि नङा बियो दायनि हाबा मावनाय जाया बियो अपराध नङा जोंनि देशनि सिस्टेमा बेनो जोंनि भारतबर्षआ जाबाय माल्टि पार्टि सिस्टेम गोबां हानजाजों दाजानाय गोबां हानजा गोनां मोनसे राष्ट्र आरो बे हानजायाव बे देशआव थानानै खामानि मावग्रा मानसिफ्रा हानजासो खालामदों उद्देश्यआ बेनाबो मानसिफोरखौ सिबिनाय उद्देश्यआ बेनाबो देशनि थाखाय खामानि मावनाय उद्देश्यआ बेनाबो समाजनि थाखाय खामानि मावनाय नाथाय जाफुङाखै जानो हागौ सोरनाबा जाफुंबाय जानो हागौ दा अब्लाबो मानसिफ्रा गाव जेराव गोसोआव थानानै खामानि मावनायनि अधिकारा दङ दा बिदि होननानै दिनै जों जायफोर रुलिंआव दं बे मानसिफ्रा रुलिंआव गैयै हानजाफोरनि मानसिफोरखौ जोङो बिसोरो जेन'बा जोंनि देशनि नागरिकसो नङा जेन'बा जोंनि ओनसोलनि नागरिकसो नङा जोंनि बेबहारा बिदि जानो मोना जोंनि खोथा बाथ्राया बिदि जानो मोना जोंनि मानसिफोरनि स्वभाब चरित्रआ रायजोफोरजों बिदि जानो मोना दा बेखायनो दिनै जायफोर बिथांमोनहा जोंनियाव जइन जाफैबाय बे जइन जाफैनाय जोंनि बिब' बिनानाव बिदा फंबायखौ जोंनि गावनि आंगोनि बिदा फंबाय असे बिब' बिनानाव असे साननानै हानजानि गासैबो जोंनिनो मावनो लानाय हाबाफारियाव बिसोरखौबो लाफाना मावनांगोन हानजायाव जेखि सुजुग सुबिदा फैया बेखौ साफ्रोमनोबो हाजोबाबाबो लासै लासै पर्यायक्रमे होलांनो थाखाय जोङो सेस्था खालामनांगोन दा बेखिनिखौ जोङो दिनैहाय जोंनि नेताफ्रा जोंनि कर्मीफ्रा मिथिना लानाया दरखार दं जिखुनु प्रग्राम जिखुनु हाबाफारि बेनि इनफरमेशनखौ दिनै फैनाय मानसिफ्रा मोननांगोन मेल मिटिंआव लांनांगोन मेल मिटिंनि बागै खबर होनांगोन मा मावदों बेनि बागै खबर होनांगोन नङाबा बे